नमस्कार गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बे समाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। दानो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेसेबा दुखुथिया दिनै जोंनि बिटिआरनि CEM प्रमद बर' आरो गोबांथार UPPILआव थानाय बेबायदिनो फेरेंगा बसुमतारी बिथांमोनहा बुंबोदोंमोन दिनै गासैबो बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासैबो गबोजोब्बाय होननानै बिथांमोनहा जेब्लानाखि एकर्ड खालामनानै फैदोंमोन बेसेबा गिदिर रंजानाय जादोंमोन। नाथाय जोङो थाङै थाङै नुनो मोनबाय जेरावबो गैयै लाथिख' लाथिख' लाथिख'सो। बेनिखायनो बिटिआर सरकारा प्रमद बर' मानगोनां बिथांमोनहा गासै केसफोरखौ सारिजालि खालामनायनि गेजेरजोंहाय बिथांमोनहा दिनै बोसोरब्रै जानानै थांबाय नै बिटिआर सुक्ति जानाया, नाथाय बिथांमोनहा बे केसखौ 1 नाम्बाराव लाबोनांगौमोन। बेबायदिनो गोबांथार मानसिफोरनि गेजेराव दानो बिथांमोनहा न' गैया। बिनि गेजेरजों जेसेबांनाखि मुभमेन्ट खालामनानै लाबोनाय बिथांमोननो एकेबारे स्पेशल हिसाबै गंफा गंफा न' लाबोनो हानाय आरो बिथांमोननि गासै केसफोरखौ फोजोबनानै सान्थियाव उदां न'खराव फैनानै रायजो जानो हानाय बेबायदि केपासिटि आरो सुजुग सुबिदाखौ बिथांमोननो बानायनानै होनांगौमोन। नायदो नैबे सासे दुखुथिया हिन्जावसा बिसा सासेखौ लानानै बेसे दुखुथिया आरो गुबुन जायगायावसो मावनानै जानो थाखाय थांनांबाय। दिनै बिथाङा बुंबोदोंमोन गोबांथार मैगं थाइगं मावनानै जाग्रा बिथांमोननो सुजुग सुबिदा होनांगौ, हाग्रामा महिलारिखौ बिथाङा सोंखारिदोंमोन। नाथाय दिनै बिथाङा गावनो दिनै जेबो मावनो हायैखौ नुवाखिसै, बिथाङा जेबो मावनो हाथाराखिसै। रायजो राजाफोर नोंथांमोनहा स्टाडि खालामनानै नाय, बिथांमोनहा बासन बाजि गोदै बाथ्रा बुंनानै दिनै माखासे मानसिफ्रा दाथ' इलेक्सन खाथि सफैलायबाय बेबायदिनो बिथांमोनहा एम्बु बंलाफोर बायदि गाबजेनलायबाय। नाथाय पाब्लिकनि सुजुग सुबिदा आरो जौगाथायनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ बिथांमोनहा दासिमबो मोजाङै मावनो हायाखै। नैबे आङो ससे होबावगोन मैयानो भिडिअ होनाय हाग्रामा महिलारि सारा बिथाङा बुंदों बबे सुक्तिखौ नुफेरा जेलाव हाबफिननांनाय। बेफोर गासै दायित्वखौहाय प्रमद बर' सरकार BTC सरकारा दा दायित्व लानांगौ। सरकाराव थानाय मानसिफ्रा बिथांमोनखौनो लानानै सान्थि सुक्ति जादोंब्ला दिनैहाय बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै सानो। नोंथांमोना नैबे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम। जोंनि बर'नि दैदेनगिरि आरो जोंनि BTCआव थानाय माखासे नैबे केसनि थाखाय बिबान लानाय दैदेनगिरिफ्रा मोनहैथों। नोंथांमोनहा नायलांदो आरो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो आरो जायफ्रानाखि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो। रायजो राजाफोर जोंनि आम आदमि फैयोब्ला BTCआव जोङो कारेन्ट बिल फ्रि, मेडिकेल एसेनोखि गिदिर बेमार जाया मानो जोङो बेखौ फ्रि खालामगोन आरो इडुकेसन लेभेलाव थाइसेबो एडमिसननि मुङावहाय बेबायदिनो नाम लागायनायनि मुङावहाय बबेबा एग्जाम फिस बेफोरबायदिबो जों लानाय नङा। जोङो बे मोनथाम खामानिखौ जोङो मावग्रोगोन रायजो राजाफोर। बिनि थाखायनो नोंथांमोनहा गासैबो लैहोर फैनो हाजोबाब्लाबो नोंथांमोनहा फैबाय थागोन। BTC इलेक्सनावहाय आम आदमि पार्टिनो नोंथांमोनहा गोसो गुदुङै भट होगोन होननानै गासै रायजो राजाफोरखौ आङो गुरैयै खावलायहरो। बिथाङा म्यानमारावनो ट्रेनिं लानानै होजोंनो दङमोन। जेब्ला बिथाङा ट्रेनिं जोबनानै गामि फारसे फैफिनो बे समावनो बिथाङा हमजादों। हमजानानै बिथाङा गोबाव जाबाय जेलावबो 9 माससोआनो थानांदों आरोखि। थानानै बिथाङा गबोदों। गना फैनानै दिनैसिमाव केसा उइद्र' जायाखै। बिथाङा बिराद गोरिब मानसि, जेबो गैजाया न'फ्राव। दिनैहाय बिमा बिफा हाजिरासो मावो। दिनैहाय बिनि थाखायनो सरकारनिसिम बिथाङा न'आव गैयाब्लाबो बिथाङा गावहा गैयिनि थाखायनो दस्रा बेलेगाव खामानि मावनानै दिनै न'खरखौ सुफुंनो गोनां जादों। बिथाङा दिनैसिमाव गावनि केसखौ नायनो हायाखै। बिथाङा बिराद जाल्लायाव गोग्लैनानै दङ। बेनिखायनो हायोब्ला जोंनि माखासे गोजौ लेभेलाव थानाय सारमोना बिटिआर सरकारनि एबा
गभर्नमेन्टआ जेन'बा प्रमद बर' सार एबा फेरेंगा सारमोना बिथांनि केसखौ जेन नायो जों गामिनि जानानै बेखौनो लुबैयो आरोखि। माने न'खराव जेबो गैया, फिसा दङ, नै हिनजाव दङ, बिदा फंबाय दङमोन, खिन्थु गैयिनि थाखायनो गावबागाव गोजान गोजान जायगायाव थांनानै मावनानै जानांगौ गोनां जादों आरोखि। अब्ला दिनै बिथांनि केसआ दिनै नागालेण्ड बायदियाव, अब्ला नागालेण्ड बायदियाव दिनैहाय बिथाङा थांनो बेसेबां खरसा नांगौ, दिनै बेखौनो बिथाङा दिरुननो हायाब्ला माजों थाङो केसआव, अब्ला बेनि केसआ माब्रै जोबगोन नैबेसो जानानै फैदों आरोखि। दा आं गामिनि जानानै गेदेर गोलावफोरखौ आं खावलायो आरोखि जेन बिथांनि केसआ समाधान जानानै गावनि बिसि फिसाजों न'खराव थानो हायो, जेन बेखौनो आं खावलायो आरोखि। बिथाङा दा गैया, गैयिनि थाखायनो दस्रायाव थांनानै खामानि मावनो गोनां जायो आरोखि। केसखौबो हाखायाखै फोजोबनो। बिथांनि केसआथ' जोंनि मिथिनायाव नुनायाव बिथांनि केसआ वारेन्ट जाना दङ। बिथांखौ नुयोब्लानो एनडबा जेरावखि नुवा माने बिथांखौ हमगोन आरोखि, थिखोना लांनायनि नैबे बेलायाव जाना दं आरोखि। जेबो उफाय गैया बिथाङा, बेनिखायनो सारमोनखौ बारे बारे रिकुवेस्ट खालामनाय जाबाय आरोखि आंनिफ्राय गामिनि जानानैहाय। जोंनि फिसायनिहाय केस जादों, बे केसआ फैबाय थायो, बेनिखायनो आखायाव आरो जों गोजानावबो थांनो हाया। दा केसनि थाखायहाय माबाफोर सोरबा दायथ' लादों नामा? रावबो दायथ' लायाखै। आंनि फिसाया इंडिबिकामोन, नागालेण्डआवहाय थांनांगौ। दा थाखा फैसायानो गैया, जोंनो माजों थांनो मोनदों। बे केसनि थाखाय नोंसोरो बे रनजित बसुमतारिनाव मालाबा थांदोंमोन नामा? थाङाखै। औ, जों सरकारखौ हेफाजाब होजानो लुबैयो। दा बिदिनो एसे हेफाजाब होजानो लुबैयो आरो थाखा फैसानि थाखाय, आरो जों बेयावहाय थांनो हानाय बायदि। जोंनाथ' दा जों केसआवहाय थांनो हाया नालाय, बे रनजित सार आरो प्रमद सारखौ जों एसे हेफाजाब होजानो लुबैयो। লগত যিমান কেডাৰ লিডাৰ জেলত আছে চবেই ওলাব লাগে মোৰ হিচাপত। চুক্তি হোৱাৰ পিছত, এটা শান্তি চুক্তি হোৱাৰ পিছত শান্তি চুক্তিকাৰীসকলে, লিডাৰসকলে বা কেডাৰসকলে এতিয়াও যিটো জেলত থাকিব লাগে সেইটো কি চুক্তি হ'ল প্ৰমদ বৰহে ক'ব জানিব। সেইটো জেলত আকৌ থাকিব লাগে বুলিয়ে চুক্তি কৰিছে নেকি? দুনিয়াত পৃথিৱীত মই কোনো এনেকুৱা চুক্তি দেখা নাই, কিবা একটা চুক্তি হোৱাৰ পিছত কোনোবা জেলত থকা, আজিলৈকেও জেলত থকা এনেকুৱা চুক্তি